गामिनि गावबुरा जानानै आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायनाय जायो जे मैया मोनाबिलि 5टा आरो 6टासो टाइमावहाय सोनाबनि फारसेनिफ्राय सानजा फारसे गोबां गिथाव बाथाव बारहुंखा फैदों आरो बे बारहुंखायानो जोंनि बनगाव गामियावहाय न'खरफ्रोमबो न'खरावनो न'खौ सिफायलांदों। सोरनिखौबा सोरनाबा थिं उरायलांजोबदों, सोरनाबा दंफां लाइफां बायसिननानै न'खौ होख्रेमदों। दा बाहाय जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा गोबां दुखु दाहा आरो सहायनांबाय। दा बेखौनो आङो न'खरफ्रोमबो बबावबा हाबनानै नायदिंनानै मोननायावहाय आङो नुनो मोनदों आरो आं बेखौनो दा न'खरफ्रामबो जिअ' टेग खालामनानै आं सरकारनि सायावहाय फोरमायनो सानदों। सरकारा जाहाथे अननानै माबा मोनसे राहा मोनो खोमा होननानै बेखिनिखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनाय जाबाय। जोंनि गामियावहाय 163टा न'खर दङ। बे न'खराव मोनसेबो न'खरा बाद जायाखै, गासिबो खहा खुथि जाजोबलांदों। मा खहा जादों ओरैनो बिफां लाइफां मा बिफां लाइफां? दंफां लाइफाङा बिदिनो बहुद रोखोमनि दंफां लाइफां दङ। गासिबो दंफां जाथियावनो दंजोबो आरो न'खरा सोरहाबा बिदिनो फिसनि RCC न' लुनाय दङ, बेबो खहा खुथि जादों आरो सोरनाबा ओरैनो टेम्परारि। अखाजों लोगोसे गोबां बारहुंखा बारनायखौ नोंथांमोननि न'खरजों लोगोसे गामियाव मा खहा जादों? मैयानि हठात बारहुंखा बे साइक्ल'न फैनायाव ओरैबायदि न' बां गासिबो बारा सिफायजोबलांबाय। ओरैबायदि थेर बेथेरानो जाजोबदों, ओमफ्राय मोनसेबो मोजां जायाखै। खथिया एकदम फुरा जाजोबदों आरो दा बेनि थाखाय बिटि सरकारा जोंखौ एसे सहाय होयो, बेखौ एसे जोङो आसा खालामो आरो। न'खराव मा खहा जादों? न'खराथ' फ्राय आंना बारहुंखाजों बायजोबलांबाय। बेनो गय दंफां जेरै न'आबो थिं उरायजोबलांबाय, माखासे गोबाङानो खथि जाथारबाय। बेनो आरो बिटिसि सरकारा एसे अननानै। औ, बनरगाव जोंनि मैया मोनाबिलिनि बेलासियाव जानाय बेयो घटना। दा बेनो अननानै बिटिसि सरकारा जोंखौ एसे हेल्प खालामो, बेखौनो लुबैयो जों, हांख्रायो। बेनोसै। गासैयावबो गामियानो मेक्सिमाम गामियानो फ्राय जाजोबदों बयनावबो। बेनो जा बिटिसि सरकार बेल' जोंखौ एसे लामा सामा बिफां लाइफां बायजोबदों, कारेन्ट पस्ट बायजोबदों। जाहाथे बिटिसि सरकारा बेखौनो अननानै नायहरो, हेल्प खालामो।